Nojena students aja nangkep judge dia bangsa angka kita. Nojena students aja nangkep judge dia bangsa angka kita. Tini cengoro paika pila tini Ratanpur, West Ratanpur, East Ratanpur bisini andaro, sengtini bijada paileka tini borong-borong MDC, tai corilam ni tini MLA tini Takatung, tai local MLA tini borong-borong honorable MLA MDC borong-borong Ganesh Dev Burma. Seng actually tini orang paika pila shib thakur aro primary school, mo belai wana masih jalan nukna. जों आसक एक्चुअली बसर पॉलिटिक्स खाई फैलेमनि जे एजुकेशन जों आमसके इम्पोर्टेंट दिला फैमनि दिनै बिदा फाइनु फाइका स्कूल नाम सिम स्कूल सिवाराव स्कूलनि कुनो इंफ्रास्ट्रक्चर स्कूल बेंच गरै पूरा नखा एकदम नुहुन जागै दं आथुकिरि दै क्लाइमां पूरा बिनि माने स्कूल होनना मत कुन गरैखा गोवाल नक आरो पुन थुओ निनि मुसु थुओ आमते जागन दं गा अमहाय जागो जों बाइके स्टाडी खायनाय अमहाय जागो जों बाइके चिनि चेरावनो काहाम जे भविष्यत उज्जवलां खाइतलां थांमनाय अपन कुन फ्यूचर करी सो जों साइमन एक्चुअली माने एडिस एरियाव एजुकेशन टोटल ताबो डिप्राइभ खाइजागै दं आर जों ताके हापायका चिनि समबार बाजार होनै ओंखाय अमद बर तिप्रासा बाजार अम लांमाहाटी बाजार म बेलाय कसाम बाजार प्लस बेलाय खातुं खाजानि अम बेलाय और रतनपुर वेस्ट रतनपुरनि ईस्ट लेनो तो ईस्ट बे वेस्ट हम कने कने चिनो रतनपुर एरिया नि बेलाय ना माने तामने नाम करा बाजार न हनजागो गाय और बरक बांगो पपुलेशन बांगो फियाबा बाजार रक सेबे जों जे स्टेट गवर्नमेंट जे रेगुलेटेड मार्केट जे जगह रजिस्टर मार्केट अने जाव काहाम किन्तु माने डेभलपमेन्ट बगै जों बाजार सेट मानो दै मानो किन्तु और दै ना दै थिगबाबे दङो ना चिनि तामने बनो मार्केट ओपन सेट दङो ओंखाय और बर फाइलेबनो सेबाबे जों माने बरनो जों से एकोमोडेट खाइमाया गमनो दै जों नायले फैका जों मनो कक सालायनाय चिनि एडिसि गवर्नमेन्ट कक सालायनाय स्टेटआवबो जोंनि एग्रिनि कक सालायनाय आं एस ए लकेल एमएलए हिसाबै जोंनि ब्लकआव जे दंमोन दैनि बागैबो कक सालायनाय म आसा खायो जों दाकिनो जे सोक मासा दाकि मासा जों जागाव दा कासा डेभलपमेन्ट इनफ्रास्ट्राक्चार जों नाबो जों चेष्टा खालायनाय हामबाय।